हाग्रामा महिलारिनि आरो रबिराम नार्जारिनि बिटिआरआव सरकार दागाननि सिमाङा फेलें जाबाय नामा? हाग्रामाय जुदि हसाके भबिष्यतबाणी कब पारे नंगौ थांनाय समाव बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारिया डिसेम्बर जानुवारियाव सरकार दानायनि दाबि खालामदोंमोन। रबिराम नार्जारी তেওঁলোকে যদি হসাকে বিপিএফ মানে কি কয় ভবিষ্যতবাণী কব পারে नाथाय दिनैनि समाव बिपिएफनि सिमाङा गासिबो फेलें। थामहिनबा दिनै बेनि सायावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गोख्रों रावजों गाग्लोबदों। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि सोंथि रबिराम नार्जारी, सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि आरो हाग्रामा महिलारिया इयुन साननो हाग्रा सुबुंमोनब्ला मानो गोदान गोदान दोलो दाफुंखो? बबेखानि हाग्रामा आरो रबिरामनि नेरलायनायावनो हारिनि गेजेराव गोबां सुबुंफ्रा जिउ गोमादों होननानै बिथाङा गोख्रों अजद खालामदों। खौरांगिरिनि सिगाङाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बिपिएफखौ थांनाय 17 बोसोराव मा मावबोदों होननानै सोंथि खालामबावो। তেওঁলোকে কি কয় আজি বোলে আমাৰ সৰকাৰটো এনেকৈ হ'ব, কালি বোলে তেওঁলোকে এনেকৈ আহিব। মই এটা কথাই ক'ব বিচাৰিছোঁ, হাগ্ৰামাই যদি সঁচাকৈ ভৱিষ্যতবাণী ক'ব পাৰে, আমাৰ সানসুমা খুংগুৰ বিষ্ণুতীয়াৰে যদি সঁচাকৈ ভৱিষ্যতবাণী ক'ব পাৰে, এই তাহানি দিনত আমাৰ ধৰি লওক ৰবিৰাম নাৰ্জাৰী তেওঁলোকে যদি সঁচাকৈ বিপিএফ মানে কি কয় ভৱিষ্যতবাণী ক'ব পাৰে, ডাবল পি ছিংগল পিটো তেওঁলোকে নকৰিলেহেঁতেন। ডাবল পি ছিংগল পি কৰি পেলাই যেনেকুৱা আমি বড়ো ইণ্টেলেকচুৱেলসকলক হেৰুৱাব লগা হৈছে, আকৌ এতিয়া নতুন এটা বাহানা আনি পেলাই তাহানি মানে ৰামায়ণ মহাভাৰতৰ সময়ৰ যুগৰ নিচিনাকৈ আমাৰ মাজত খুজিবুৰিতে থাকে না, খুজিবুৰি দङ না, এই খুজিবুৰিৰ নিচিনা বিপিএফৰ ব্যক্তিসকলে লিডাৰসকলে কাম কৰিবলৈ বিচাৰি আছে। আজিও প্ৰমোদ বড়োক কৈছে, ক'ব বিচাৰে এই আমাৰতো তেওঁলোকে জানুৱাৰী আহক না, খ্ৰীষ্টমাছৰ আগত কৈছিলে জানুৱাৰীত বোলে সিহঁতৰ নতুন নতুন ভাল খবৰ আহিব, তাৰমানে জানুৱাৰীত বিপিএফ চৰকাৰ আহিব। পাগল হৈছে নেকি? ফাগলা जादों नामा? बाथ्रा बुंबानो जे गासैबो जालाबायनाय। आरो जायोमोनब्ला माबाया रबिराम नार्जारिया गावनो डाबल पिखौ दानानै गावनि नेहाथारिखौनो गावथारहोदों, माने 150निख्रुइबो बांसिन मानसिखौ गावथारहोदों। गावनि जिउखौ बासायनो बिपिएफआव थांनानै आरो दा बिपिएफआव थानानै डाबल पिखौ नागारनानै सिंगल पिआव थांनानै आरो गुबुन मोनसे षड़यन्त्र खालामनो नागिरदों। बेनि थाखाय मिडियानि मानसिफ्राबो सांग्रां जानांगोन आरो बिथांमोनावनो कुइसन खालाम, What did you do in last 17 years? बेखौ कुइसन खालाम, কি কৰিছিলে 17 বছৰত? বিপিএফৰ ৰজা হৈ পেলাই ডাবল পিৰ ছিংগল পিৰ ৰজা হৈ পেলাই তহঁত দুজনে যে গুণামহৰ নিচিনা যুঁজিছিলে, তহঁতৰ যুঁজত যে হাজাৰ হাজাৰ মানে সৰু সৰু বনবোৰ হত্যা হৈছিলে, মৰিছিলে, ইয়াৰ দায়িত্বটো কোনে ল'ব? এজন হিউমেন ৰিচোৰ্চ গঢ়িবৰ কাৰণে প্ৰায় 100 বছৰৰ প্ৰয়োজন হয়। আৰু তোমালোকৰ ব্যক্তিগত স্বাৰ্থৰ কাৰণে আজি বিটিআৰৰ 23টা জাতি জনগোষ্ঠী 35 লক্ষ জনসাধাৰণে আমি দায়িত্ব দিব নিবিচাৰোঁ। থেংক ইউ। जा बोसोरसेनि प्रग्राम माने बोसोरारि बे सानसेयारि प्रग्राम, बे प्रग्रामा खोब मोजाङैनो जानानै थांबाय आरो जोंनि मुसलपुर ब्लकनि सिङाव जेसेबां मानि प्राइमारिफोर दङ, भिसिडिसिफोर दङ आरो प्राइमारिनि सिङाव जेसेबां मेम्बारफोर दङ इनक्लुडिं दा ब्लक एन्ड डिस्ट्रिक्ट लिडार, बेवहाय खोब मोजाङैनो जोंनि जा उद्देश्यफोर बेखौ सावरायनाय जादों आरो जोंनि उद्देश्यआ जादों रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोखौ जोंनि बिटिसिआव थानाय 35 लक्ष जाति जनगोष्ठीनि जा माबाफोर दङ, मा होनो सिटिजेन्सफोर दङ, बिथांमोननि जौगाथाय आरो सान्थि आरो खौसेथि गायसननायखौ जों माबोरै मावनांगौ बेखौ थांखि बोनानैनो 17 बोसोर बिपिएफआ 3,000 कोटी जेरै धार खालामना गालांबाय, बिनिफ्राय जोंनि 35 माने लाख मानसिखौ माबोरै उद्धार खालामनो हागोन बे थांखिजों जेराव जोंखौ बे बोसोरबानि थाखाय जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा जोंखौ सरकार खुंनो थाखाय मानगोरा प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनो दायित्व होबाय। दायित्व होनाय लेखा जोङो मा मावदों, मा मावनांगौ दङ, बेखौनो दिनै बे दिनैनि जथुम्मानि गेजेरजों सावरायनायखौ जोङो गासैबो बाहागो लादों। गतिके जोंनि थांखिया जों बोसोरनै जा मावलांबाय, बोसोरनि गेजेरावहाय जोङो बयनिख्रुइ गेदेरसिन खामानिखौ जोङो मावदों, जायखौ 17 बोसोराव बिपिएफआ मावाखै। 17 बोसोराव बिपिएफआ गासैबो जाति जनगोष्ठीखौ नट अनलि द नन बड'स इनक्लुडिं बड' वी आर डिप्राइभ फ्रम द लेन्ड राइट
जोङो लेन्ड राइटनिफ्राय जानगारना थानो गोनां जादोंमोन खिन्थु जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा दिनै लेन्ड मेलानि गेजेरजों आरो अफिसाव थानाय साफ्रोमबो जोंनि भारतीय नागरिकफोरनो हानि मोन्थायखौ होग्रोनानै जोंनि जा सान्थि गायसननायनि हाबाफारि खौसेथि लाबोनायनि हाबाफारि जौगाथायनि जांख्लायाव गाखोनायनि जा बिथांखि बेफोरखौ दिनै मावफुंदों आरो गोबां दंबावो 700 किल'मिटार जों थांनाय बोसोराव लामा मावदों ब्लेक टपिं आरो देग्लाय जोङो 700 किल'मिटार मावबावगोन गभर्नमेन्ट अफ आसामनि जेसेबां स्किम दं बेयो एक्सक्लुडेड गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जेसेबां आसनि दं बे एक्सक्लुडेड जोंनो 700 किल'मिटार मावखादों आरो बेनि अनगायैबो जोंहा PWD फरेस्ट डिपार्टमेन्ट PNRD बायदिसिना जोंनाव गभर्नमेन्टनि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टनि स्किमफोर दङ बेफोरखौथ' जों मावखादोंआनो गतिके बोसोर 17आव जेसेबां मावदों तुलनामूलक भावे दिनै যদি जोङो BPF যদি আজি শাসনত থাকিলেহেঁতেন এটা কথা চাব 3000 কোটিটো যদি আমি এক বছৰত ভাগ কৰে 153 ক্ৰ'ৰ আমি ধাৰুৱা হ'ব লাগিছিলে কিন্তু আমি আজি 1 টকাও ধাৰ নাই 2 বছৰত